मानो नोम्फा मालाय हौवानि सिगाङाव गाबनानै देखायनांगौ जाखो नोंनाव हौवा गैया जाहैबाय नोंनाव हौवा गैया आरो हौवा फिसा दं माथो नोंनाबो नालाय बोरै गाबदों नालाय सानबेसे दोननो आंखौ बिदि हौवा दङ गथ' गथाय थानानै मालाय हौवानि सिगाङाव मानो इदि गाबनानै देखायनांगौ जाखो मानो नालाय मेन्टेल बायदि इदि जाबाय खायफा हाबा जानाय हिनजावफ्रा गावनि हौवानि सिगाङाव गाबनानै देखायब्रा गावनि हौवानि सिगाङाव मालाय हौवानि सिगाङाव मानो गाबना देखायनांगौ जाखो हिनजाव गथ' गथाय दं बेना गोदाव सोराव बे हिनजावखौ मानो दासिमबो निउस मिडियायाव ससियेल मिडियायाव लाबोआखै मानसिफोरा बे हिनजावखौ दाबो एक्सन मानो लायाखै मानसिफोरा इयावहाय साइनि ब्रह्मआ गोदान पस्ट होदों आरोना बेयावहाय बुंदों आरो आं मोनसे बाथ्रा बुंनो दै जोबोद इम्परटेन्ट बाथ्रानि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोदों नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय शिलंआवहाय खामानि मावनो फैग्राखौ हाजं सेंग्रा सिख्ला सानै थांनाय देवबाराव बुथारनानै अबेबा न' सिङाव दोनहैदों आरोना मादि जादों बेखौ आं खिथालांगासिनो बिनि सिगाङाव आङो साइनि ब्रह्मनि पस्टखौ देखायनानै होग्रोनि खालि मानसि थैनाय आजिखालि दिनाव मानसिफोरा थैनायखौ ना मानसि बुथारनायखौबो आरो मानसिया गाव गावनो थैनायखौबो जेबो सानला दाउ अमा मैस्रोमफोर बायदिसो मोनलायलांबाय माने गोसो जाबानो मानसिफोराबो बुथारनानै ज्राब गारनानै दोननो हानाय बिदि जाबाय आरोना ओमफ्राय सोरबा मानसिफोराबो माबा गोसोथोलायनायखौ मोनाबानो माबा हौवा हिनजावनि थाखायनो गावनि जिउखौ फोजोबनानै लानो बेफोरबायदि जोबोद गाबाय खालि थैनाय फेसबुक नायबानो आजिखालि खालि थैनायल' नुयो आरोना थ' शिलंआवबो थिग बिदिनो मोनसे घटना जानानै थांबाय दाख्लै ओरैबायदि गिथाव बाथाव गिख्रंथाव मिथिगौना थ' आं नोंथांमोननो खिन्थालांगोन मा जादों दा बेयावहाय साइनि ब्रह्मआ बुंदों आं स्क्रिनाव होना होदों आरोना नोंथांमोना लाबानो जाबाय आंनि फिसाय राकेश ब्रह्मनि कल रेकर्डिंखौ होथ'ला मानोना बिनि जिउआबो दुखु मोनगोन होथ'ला थ' बेयावहाय बुंदों आरोना आं स्क्रिनाव होदों नोंथांमोना नायला आंनि फिसाय राकेश ब्रह्मनि कल रेकर्डिंखौ होथ'ला मानोना बिनि जिउआबो दुखु मोनगोन बहुद गाज्रि वार्ड्स दं दरखार जायोबा उनाव होगोन माने बिनि बिमा बिफाफोरा जुदि जुर खालामोबा उनाव जुदि बाथ्राफोरा जुदि हेंथा जायोबा बेफोरबायदिबा होगोन होनदों आरोना दा होथ'ला होनदों कल रेकर्डिंफोरखौ औ दुखु मोनगोन बिनि आत्माया नंगौ बेथ' मानो होनबा बेथ' बे बुहुमाव गैला नालाय बिनि कल रेकर्डिंखौ गावनि हौवानि असेनिनो बेखौ भाइरेल खालामनानैबो होबाय थानाय बायदि जादों बिनि साननायाबो थार नंगौना नङा इयो होथ'ला होनदों आरोना उनाव नांगौ जायोबा होगोन होनदों बेनोमोन थ' आङो होननि आरोना शिलंआव मानसि थैनायनि बागै थांनाय देवबाराव शिलंआवहाय आं शिलंआव थानाय मानसियानो बे बाथ्राखौ मिथियाखै मिथिगौना मानो होनबा आं गुवाहाटियाव दंहैयोमोन ना मैयासो फैदों आङो मैया फैनाय लोगो लोगोनो आङो बे बाथ्राखौ खोनादों आरो नुफैदों आरोना फेसबुकाव माने आं फेसबुकफोरखौबो बारा नायथ'नाय जायाखैमोन खामानियाव ओरैबायदि बेस्थ' थादोंमोन ना नोंथांमोनाथ' मिथिखायो जों दा मा खालामगासिनो बिनि थाखायनो बेस्थ' दंथ'योमोन आरोना थ' आं बुंनि आरोना शिलंआवहाय थांनाय देवबारावहाय खामानि मावनो फैनाय सासे मालिक बिक्तिनाव खामानि मावोमोन हिनजावसा गथ'आबो ओरैबायदि समायनामोन नायनोबो आरो बारा गिदिरबो नङामोन आरोना हौवासायाबो गोसोथोलायनाय होनदों इसोर सानैखौ ना इनि मानसिफोरा इनि लकेल मानसिफोरा खासिया होनबाथ' बुजियो नालाय जों माइ हाग्रा होननांगोन बे माइ हाग्रा मानसिफोरा बुथारनानै अबेबा खनाना जायगायाव लांनानै दोनहैदों ओमफ्राय बेयावहाय बुंदों मा नागिरनानै मोननायाव बिसिनि गोथै सहखौ नागिरना मोननायाव बुंदों मा मानसिफोरा बिनि लकेल मानसिफोरा बुंदों आरोना गावनो गोदोनायाव दिरुं लागायनानै थैदों बिदि होनना बुंदों आरोना खिन्थु नायनायाव बियो गोदोनायाव दिरुं लागायनानै थैनाय नङा बेखौ सोरबा बुनानै दिरुंखौ लागायनानैसो दोनहैनाय मिथिगौना बिनि लकेल मानसिफोरजों जेबो माबा गैया गेरेन्टि गैया बिनि थाखायनो सोरबाफोर जुदि शिलंआव खामानि मावनो फैनो गोसोबाबो एबा बेरायनो फैनो गोसोबाबो बिराद सांग्राङाव फै आरोना शिलंआव मानो होनबा इनि लकेल मानसिफोरा बिराद अख्रा जायो खायफा सोरबा सानै 100आव 10%आल' बुजिनाय जायो बांसिनानो गाज्रि जायो बिनि थाखायनो नोंथांमोनखौ आं मोजाङै खावलायदों बिराद सांग्राङाव फै बेरायनो फैबाबो इनि लकेल मानसिफोरा जुदि नोंखौ माबा मोनसे गोरा बाथ्रा बुङोबा नों सिं जानानै था बेखौ उत्तर होनाङा बेफोरबायदि आंथ' इसेबां बोसोर शिलंआव दंबोयो दा खिन्थु आंनो गियो आरोना आङो इसोरो माबा मोनसे बाथ्रा बुंबाथाय गोरा बुंबा आं जेबो होनखाया सिरि थाखायो आं बिराद गियो आं बिसोरखौ बांगाल हारसा बेफोरखौ बारा गिबावासो आं बिसोरनि लकेल मानसिखौ बिराद गियो आं माइ हाग्राफोरखौ थ' बिसोरो बे सेंग्रा सिख्ला गथ' सानैखौ बुथारनानै अबावबा बै न' गुदामाव दोनहैदों मिथिगौना दा बिसोरनि जास्टिसखौ सोर होगोन आरो ओरैबायदि भाइरेल जादों बिसोरनाबो बे भिडिअफोरा आंसो नुसनाखैमोन आरोना
माने केन्डेल लाइट बायदिसिना सावलायनाय जादों दावराव जादों खिन्थु जास्टिसखौ रावबो होनो हानाय नङा बिसोरखौ सोर बुथारदों बे बुथारग्रा मानसिखौ नागिरनानै होनो हानाय नङा मानो होनबा शिलंनि मानसिफोरा एसेबां स्ट्रं नङा मिथिबाय गोरिबखौ सोर नागिरनो गोरिबखौ सोर सापर्ट खालामनो थिग बिदिनो आरोना बिसोरो कच मानसिमोन हाजं मानसिमोन आरोना कच टाइटेल लिरोमोन ओमफ्राय बिसोरखौ बेफोरबायदि इसेबां आलाय सिलाय गोदाव सोराव खालामनानै बुथारनानै दोनबाय आरोना दा हाजार नागिरबाबो बिसोरखौ दा नागिरनानै माने इसोरखौ इसोरनि बुथारग्राफोरखौ नागिरना मोनला आरोना बिनि बिमा बिफा न'खरनि मानसिफोरा हाजासे दुखु मोनबाय माने बिसोरो थैजासिम जिउ जोबजासिम बे खोथाखौ सानैनो थासिगोन आरोना आंनि फिसाखौ सोर बुथारामोन बाथ्राया मा जानायमोन मारै बिदि जानायमोन बेखौ सानैनो बिसोरो जिउ जोबजासिम बिदिनो सानबाय थासिगोन आरोना खोनानानै आं मोदोम गोजांस्रिउ मोनलायदों भिडिअफोरखौ नुनानै मिथिगौ ना माबायदि इदि बुथारखो बे गथ' सानैखौ आयौ बारा गिदिरबो नङा उन्दै बिदिनो 20 21 22 18 बोसोर इदिफोर जानायसोमोन खोमा बे गथ'फोरा नायनायाव आरोना जि दुखु मोनबाय आं खोनानानै मैया आयौ बेनि थाखायनो नोंथांमोना शिलंआव सोरबाफोर जुदि खामानि मावनो फैबाबो बिराद सांग्रां जा आरोना आरो जोंखौबो दाख्लै गुवाहाटियाव बिराद गाज्रि मानसि दङ मिथिगौ ना गुवाहाटियावबो जोंखौ दाख्लै इदिनो थगायदों सानै मानसि आरोना बांगाल बिसोरो जोंनि मुलिखौ लागोन होननानै लेंहरदों ओमफ्राय लेंहरनानै जोंखौ बेरायनो थौ थांनोसै इयाव जोङो टाइम होनांगोन गाबोन जोंजों बेरायनांगोन बिदि होननानै जोंखौ ओरैबायदि टर्चार खालामदों खिन्थु जोङो बेफोरबायदि इसेबां गोसो थलेनि मानसि नङा आरोना आरो जों 2 नाम्बारनि मानसिबो नङा नालाय जों टेम्पालजों आंजों ओरैबायदि स्ट्रं जाबाय जों रायज्लायखादों आरोना इसोरनि बाथ्राफोरखौ मिन्थिनायावनो जों रायज्लायखादों सानैजों एसे इदि जानांगोन दै जोङो इसोरो होनाय बुस्थुफोरखौबो जानो मोननाय नङा मानो मोननाय नङा होननानै जों एकदम रायज्लायखादों आरोना ओमफ्राय रायज्लायखानानै बिसोरो मा खालामखो मुलिखौ लागोन होननानै लेंहरदो जोंखौ ओमफ्राय मुलिखौबो लायासै इसोरो ओमफ्राय मोनसे साहा हटेलाव साहा लोंनो लिंलांदों आरोना ओमफ्राय जोंबो बिराद गोलाव जागोन बाथ्राया बिराद गोलाव जागोन बिराद खोथा दङ खिन्थु आङो दा बुंथ'ला नेक्स्ट आं बिनि भिडिअ लाबोगासिनो बेयाव बुंगोन आङो बे मानसिया जोंखौ मा खालामदों थ' बेखिनियानोमोन नोंथांमोनखौ आङो सांग्रां जानो थाखाय खावलायदों आरोना शिलंआव सोरबाफोर जुदि खामानि मावनो फैयोबा थ' बेखिनियानोमोन सेयार खालामना होबानो जाबाय सोरबाफोर जुदि गोदान नायदोबा आंनि फेसबुक पेजखौ आरो फल' खालामना होबानो जाबाय आरो इउटुबाव नायदोबा इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय थ' बेखिनियानोमोन बाय बाय